बोथोरा बे गेटेमान माने मर्निं दुगैना फैबाय माबाय आरोना ओमफ्राय दा जोङो 9टासोआव सहैगोन दां कामाख्यासिम 9ता माने 10टायानो जागोन खोमा ओमफ्राय बिदिनो दङ आंनि बिनानाव हाय हेलो स' जों थांगासिनो जोङो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुमफादो मा खालामनाय जायो मा खालामो फुजायाव मन्दिराव आरो मा खालामगोन मन्दिरावथ' बिखिबो फुजिनोसो थांखागोन ओमफ्राय बिदिनो आरो स' टाइमानोबा एसे गुवाहाटियाव बेरायबोनोसै नायनोसै ओमफ्राय ट्रेना जोंना इभिनिंआव दङ ओमफ्राय स' बेनो आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै जों कामाख्या स्टेशननिफ्राय ओंख्लायनानै ओमफ्राय जों दा डाइरेक्ट कार लानानै थांगासिनो माने बासजों फैबोला बै गेटसिमल' थाङो आरोना बासाहाय ओमफ्राय गोजौथिंजाय थाङा गेटनिफ्रायथ' आरो गोजौथिंसो मानखोलांनांगौ नालाय पाहारनि गोजौआव दङ कामाख्यानि टेम्पोला ओमफ्राय ओरैबायदि ट्राफिक गाइस ओरैबायदि ट्राफिक सागे थाबायना थांबासो बै कामाख्या गेटसिम सागे थाब सहैबावगौमोनसो आरोना टटेल ओरैनो आं बिखेखै इमान प्रपारलि मोनथिया किन्तु आं सार्च खालामना नायनायमोन आरोना कामाख्या स्टेशननिफ्राय बै कामाख्या टेम्पोलसिम 8 किल'मिटार जायो आरोना बारा इमान एसेबां गोजान नङा ओरैबायदि ट्राफिक बेखिनि लामाया ओरैबायदि खस्थ' थांनांदों नै ओमफ्राय जोङो गेटनिफ्राय दा जोङो हाजोसिम थांगासिनो दावबायलांगासिनो कामाख्या टेम्पोलसिम ओरैबायदि तेरा बेका गोजौ गाहाय आरोना र'डआ बाट बहुत मोजां आरो र'डआ बहुत ओमफ्रायो लाइक शिलं होनजायो आरोना शिलंआव आं थांफेराखै बाट शिलंखौ बेबायदि बुंनाय खोनायो आरोना गोजौ गाहाय र'डफोरखौ स' बेबायदिनो आरो स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे अन्नानै शेयार खालामना होबानो जाबाय स' बिदि नायलांबाय थादो So guys, जों दा सफैबाय ओरैबायदि मानसि भिर जागासिनो आरोना फुजानि बुस्थुफोराबो ओरै दाम आरोना बेवहाय लोगोफोर ओमफ्राय साथिगला मोनसेनि दामानो 10 रुपिसखा आरोना जों बिखेखौ बिदि बावनाय थिनाय बुस्थु लांफायाखैमोन ओमफ्राय जों सानदोंमोन दंहानो मोनखागोन होननानै आरोना बेवहायनो मोनखागोन होननानै ओमफ्राय फार्स्ट टाइम फैदों नालाय नायथ'दबो फैनायनि जाबाय ओमफ्राय ओरैबायदि गोलाव लाइन पाथिनांगौ स' गाइस नोंथांमोना नायलांबाय था लाइना बेसेबां गोलाव जायो ओमफ्राय गाइस सोरहाबा केमेरा गैयाबा DSLR गैयाबाबो नो टेंशन बेवहाय ओरैबायदि फट' साफायग्रा ओरैबायदि केमेरा साफायग्रा मानसि मोनगोन जेराव माने फट' लायै जासै आरोना फट' साफायनो नामा दसेनो मोनगोन दानो मोनगोन 20 रुपिसल' गांसेयाव बेफोरबायदि आरोना ओरैबायदि सोरगिदिं माने इसोरनि नामाव बे मन्दिराव माने सोरगिदिं बिजनेस खालामग्रा मानसि दङ आरोना फट' शुटनिफ्राय लानानै बिबार फाननायनिफ्राय लानानै अ माय गड आरो बेवहाय जुदि माने लाइनाथ' ओरैबायदि गोलौ माने जों हायासै आरोना जुदि जोङो लाइन पाथिबाय थानायमोनबा सागे जों गिदिंफिननोनो मोननाय नङामोन आरोना ओरैबायदि गोलौखा मोनथिया ओरैबायदि भिर गाइस
ओमफ्राय बेसेबा गोलाव लाइन पाथिनांगौ जों हानाय न'आव लाइन पाथिनो जों बाहेरावनो साथि गलाखौ सावनानै इसोरा खोनासंखायो न' आगै खोनासङा होमबा स' जोङो सिङाव हाबनायखौ पसिबल नुहैयासै आरोना ने फार्स्ट टाइम फैदों नालाय एसेबां माने भिर जायो होननानै सानाखैमोन आरोना स' बिदिनो खुलुमनानै थांसै जों बाहेरावनो टेम्पोला पुरा हाजो थिखिनायावसो नालाय ओरैबायदि बिउटिफुल नुदों अखोरांखौ आरोना पुरा निला कालारा बांसिन ब्राइट जादों आरोना अखोरांनि कालारा ओरैबायदि गोजोन ओरैबायदि पिस मोनखायो आरोना बिखेखै सामार सिजनाव बांसिन बिउटिफुल जागोनदां आरोना बांसिन मोजां जागोनदां बार स्रो स्रो फैबाय थायो आरोना थांनानै ओरैबायदि मोजां नांखायो अ माय गड एक्चुअली मा आरो मन्दिरफोराव थांनानै गोसोफोरखौ पुरा पिस खान्थि नांखायो आरोना ओमफ्राय आंनि साबस्क्राइबारफोरा सोर सोर थांखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आं एबार फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय लाइना बै बे न' नुनाया ख्रि ख्रि लाइन बयबो लाइन पाथिनानै दंखायो आरोना पुरा जोबजासिम बेसेबा गोलाव लाइन पाथिग्रा न'आनो अ माय गड थांबाय ओमफ्राय ओरैबायदि मानसि जोङो मेन मन्दिरजों हाबहैनो हायासै आरो लोगोसे माने केमेरा लांनो होआ दै सिङावहा स' बेनिखायनो आं जेबो बिदि भिडिअ खालामनो हायासै थाब थाब फुजा खालामबाय ओरैबायदि भिरमोन आरोना मानसिफोरा ओमफ्राय स' जों दा बावखांबाय एसे फट' रिल्स बानायगासिनो दानाथ' आरो बेनोसै नङाबा फैनायनि मा मेम'रि स' गाइस जों दा एसे सेल्फि लानानै ओमफ्राय फट' लानानै ओमफ्राय जों थांनोसै बावखांबाय ओमफ्राय जों दा थांनोसै थांनो नागिरदों आगै जों दा दावबायलांनोसै मा जानाय जायो मा थानाय जायो जाहैनोसै हटेलावहा स' मर्निंआवनो फैदो 7:30सोआवनो ओंखारबोदो आरोना जोङो स' थांनोसै जै हो मा कामाख्या थांनोसै
थांगासिनो ओमफ्राय जोबोद ओंखाम उखैबाय थांनानै ओंखाम जाहैनोसै ओंखाम उखैना थैसिगोन स' जों थांगासिनो लामायाथ' गोजौ गाहाय मा शिलं बायदिसो नांदों ना आगै स' गाइस जों दा हटेलाव हाबफैदों ओंखाम जानो ओमफ्राय ओंखाम जानानै जों थांनोसै आरोना 2:30 आव मोनसे ट्रेन जोङो ओमफ्राय जों रङियाव सोलायगोन ओमफ्राय रङियाव आखौ 3:30 बा 3:50 PM सोआवसो ट्रेन दङ आरोना पेसेन्जार स' बेजों थांगोन नायनोसै ओंखामखौ जाना लांनोसै स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेसिमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय सी इउ नेक्स्ट भिडिअ